So hello friends, welcome back to my channel. Welcome to YouTube channel. Hang bohara so friends the new video ang janaki WhatsApp ni goran janaki privacy policy goran mani updates ani somri intam the new video gidirin kanaga nakina. Okay, so ang agalai mani previous video ha janaki WhatsApp ni goran janaki rules janaki privacy policy ni somri mani extra mani alda mani video bani khangaba tina previous video mani intam na video na kang link description odong nai haga nakina. Okay, so bewo ang mani makase mani WhatsApp ni goran mani privacy policy ni somri hai mani khantadong mani nakina goran updates ni somri akina WhatsApp mama सोलिगासिनो दं दा ओके सो नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा माने लिंक इन द डिस्क्रिप्शन नायनो हागोन आरोखि ना भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होदों सो माने जेनाखि दाख्लै माने प्रिभियास भिडिअआव आङो नोंथांमोननो खोन्थादोंमोन आरोखि ना माने बेयावहाय माने बे बाथ्राखौ माने खोनाखादोंमोन आरोखि ना WhatsAppनिफ्राय बेबायदि जागोन होननानै जेनाखि WhatsAppआवहाय जेनाखि मोनसे माने टर्म्स एंड कंडीशन माने न्यू प्राइवेसी पलिसिखौ माने एक्सेप्ट खालामनायनि मोनसे अपसन फैदोंमोन नङा होमबा सो जों बेखौ एग्री खालामदों सोरबा माने सोरबा खालामाखै आरोखि ना सोरबा गोबां खालामो ओमफ्राय खालामाखै आरोखि ना गोबां मानसियानो नट नाउ होननानै माने दोनथ'दों आरोखि ना सो बेबायदियाव माने जेनाखि गोदान जोंनि प्राइवेसी पलिसि गोदान बेखौ फैनायखौ माने एग्री खालामै एकाउन्टखौ माने नोंथाङा जुदि माने आङो बै प्रिभियास भिडिअआव खोन्थाखादोंमोन आरोखि ना माने जाय जेनाखि WhatsAppनि गोदान माने प्राइवेसी पलिसि गोदान फैनायखौ एक्सेप्ट खालामाबा माने 8 फेब्रुवारिसिमनि गेजेरावहाय बे टर्म्स एंड कंडीशनखौ माने प्राइवेसी पलिसि गोदान फैनायखौ माने एग्री खालामनानै माने लायाबा माने 8 फेब्रुवारिसिमनि गेजेराव माने नोंथांनि WhatsApp एकाउन्टखौ माने बेन खालामनाय जागोन एबा पार्मानेन्टलि डिलीट खालामनाय जागोन होननानै बुंदोंमोन आरोखि ना WhatsAppआवहाय दा बेवहाय WhatsAppआ गोदान माने दिनै 17 जानुवारि दिनैहाय माने WhatsAppनिफ्राय गोदान मोनसे आपडेट फैदों आरोखि ना बेवहाय मा बुंदों जेनाखि 8 फेब्रुवारिसिम नंला माने बेखौ मा होनो कुनो माने मास मोनथामसिम आरोखि ना माने मेसिमनि गेजेराव माने कुनो माने WhatsAppनि नो पलिसि चेन्जेस होनदों आरोखि ना गासिबो माने WhatsApp गासिबो मोनसे मोनफ्रोमबो जेनाखि पलिसिया माने सोलायनाय नङा होनदों आरोखि ना मेसिमनि गेजेराव आरोखि ना मेसिमाव अके स 3 मान्थसिम जागोन आरोखि ना बे 3 मान्थसिमाव माने मेसिमावहाय कुनो माने पलिसिफ्रा WhatsAppनि गोदान पलिसिफ्रा माने चेन्जेस जानाय नङा होनदों आरोखि ना बेवहाय बुंदों आरोखि ना दिनै आगोलहाय बुंदोंमोन जेनाखि 8 फेब्रुवारिसिमनि गेजेरावहाय नोंथाङा जेनाखि WhatsAppनि गोदान प्राइवेसी पलिसि गोदान फैनाय बेखौ एग्री खालामोबा नोंथांनि WhatsApp एकाउन्टखौ माने बेन खालामनाय जागोन होनना बुंदोंमोन आरोखि ना बेवहाय दा मा होनो मेसिमसो होनना बुंदों आरोखि ना मेसिम जाफिनबाय आरोखि ना टाइमखौ एसे बारायफिनबाय आरोखि ना अके स बेवहाय मेसिम होनदों स मेसिमाव कुनो चेन्जेस जानाय नंला होनदों आरोखि ना आरोबाव दाय मोनसे माने बुंदों आरोखि ना जेनाखि जोङो WhatsApp इउज खालामबाय थानायाव जोङो मोनसे लकेसन जेनेबा सासे मानसिनो लकेसन शेयार खालामहरबाय आंनि लकेसनखौ ओमफ्राय नङाबा सासे मानसिया आंनो लकेसन शेयार खालामबाय स बेफोरबायदि जेनाखि माखासे रुल्स दं आरोखि ना माने बे रुल्सफोरा माने लकेसन शेयार खालामनाय कन्टेक्ट शेयार खालामनाय जेनाखि फेसबुकआवहाय कन्टेक्ट शेयार खालामनाय बेखौ WhatsAppआ एक्सेस खालामनो हायो नामा ना हाया स बेखौ माने WhatsAppआ माने दहाय मोनसे गावसिनि जेनाखि स्टेटास माबायावहाय माने अपडेट्स होना लादों आरोखि ना स बेनो आरोखि गोदान आपडेट्सआ बे बुंदों आरोखि ना वी आर कमिटमेंट टू योर प्राइवेसी ओके कमिटेड टू योर प्राइवेसी होननाय मोनसे आपडेट्स फैदों आरो बिनि उनावहाय दङ नै मोनसे दंबावो WhatsApp can't read or listen to your personal conversation as they are encrypted नोंथांमोननो encryptionनि बाथ्राखौ आगोल बे प्रिभियास भिडिअआवबो खोन्थाखादोंमोन आरोखि ना माने जोङो माने दानो जोङो सासे मानसिनो हरबाय आङो सासे मानसिनो मोनसे मेसेज हरबाय बा मोनसे भइस रेकर्डिं बा भिडिअ रेकर्डिं बा बायदिसिना मोनसे बुस्थु हरबाय दानो नायबाय बिदि नायनाया माने सार्भाराव माने स्ट'र जानानै थाया होनना बुंदोंमोन आरोखि ना आङो बेखौ बे बाथ्राया नंगौ आरोखि ना माने नोंखागौमोन माने बे बुस्थुखौहाय माने गावसिनि WhatsAppनि जेनाखि सिगनाल बे सिगनाल एबाहाय माने खोन्थादोंमोन आरोखि ना बे बुस्थुखौ ओरैबायदि अबजार्भ खालामो WhatsAppआ मोनसे ओरैबायदि नोंथांनि इउजार्सफोरनि डेटाखौ अबजार्भ खालामनो लायो होनना बुंदोंमोन आरोखि ना सिगनाला दा बेवहाय माने WhatsAppआ गावसोरसो दा क्लियार खालामनो खोन्थाबाय आरोखि ना बेयाव कुनो WhatsAppआ दा जोङो इउजार्सफोरनि माने माखासे बुस्थुखौ जोङो खोनासंनो हायाबा जोङो माने डेटाखौ अबजार्भ खालामनानै लानो हाया होनना बुंदों आरोखि ना बेवहाय आरो बे जादों आरो नेक्स्टआव दंबावो नै WhatsApp can't see your cell location जों जेनेबा सासे आंनि लकेसनखौ सोरबा सासेनो मानसिनो आङो शेयार खालामहरबाय जेनेबा आं WhatsAppनियावथ' मोनसे फिचार्स दंना जोङो लकेसन शेयार खालामनायनि स शेयार खालामनायखौ माने WhatsAppहाय माने ट्रेक खालामनानै नायनो हाया होनना बुंदों आरोखि ना गावसोरनो दा क्लियार खालामफिनबाय बेवहाय आगोलहाय हायो होनना बुंनाय आङो आगोलहाय हायो होननानै बुंनायनि मेन रिजनानो जाहैदों मा आगोलहाय माने गावसोरनि WhatsAppनि जेनाखि सिगनाल बे सिगनाल एबा बेखौ
बुंदोंमोन आरोखि दा WhatsApp-खौ क्लियार खालामफिनबाय गावसोर माने बेखौ जोङो माने जों नायनो हाया बा जोङो ट्रेक खालामनानै नायनो हाया ट्रेस खालामनानै नायनो हाया होनना बुंबाय आरोखि दा क्लियार खालामफिनबाय WhatsApp-आवहाय आरो बेयाव दंबावो WhatsApp doesn't share your contact with Facebook okay so जोंनि कन्टेक्ट बे कन्टेक्ट नाम्बार बायदिसिनाखौ जोङो माने जोंनि इउजार्सफोरनि जेनाखि फेसबुक इउजार्सफोरनि WhatsApp इउजार्सफोरनि जेनाखि कन्टेक्ट बे कन्टेक्टखौ जोङो शेयार खालामो आरोखि ना बे गावसोर माबादों आरोखि ना दा क्लियार खालामनो बुंखाबाय WhatsApp doesn't share your contact with Facebook जों शेयार खालामो होननानै बुंदों आरोखि ना अके दा बेवहाय जेनाखि WhatsAppनि सिगनेलासो माने बुंदोंमोन आरोखि ना दा WhatsApp-खौ पुरा क्लियार खालामफिनबाय खुनु बेफोरबायदि गाज्रि खामानि मावा होनना बुंफिनबाय आरोखि ना खुनु लकेसन शेयार खालामा कन्टेक्टखौ शेयार खालामा बा जोङो ट्रास्ट खालामा बा जोङो जोंनि इउजार्सफोरनि जेनाखि भइस रेकर्डिं बा कल रेकर्डिं बेखौ जों माने खोनासङा खुनु भिडिअ माबाखौ होनो बुंदों आरोखि ना जोङो अबजार्भ खालामनानै लाया होनना बुंदों आरोखि ना बेखौ क्लियार खालामफिनबाय अके स' बेनो आरोखि ना माने WhatsAppनि गोदान गावसोरनिफ्राय माने गोदान आपडेट फैफिननाया अके स' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ दा बेफोरबायदि आपडेट्सआ मा बयनियावबो फन जोंखौ WhatsApp बे WhatsApp-आवनो फैखाजोबदोंमोन आरोखि ना दहाय दासो गैला आरोखि ना माने स्टेटास ओरै साइड बारावनो फैखादोंमोन आरोखि ना अके दा आपडेट जाफिनबाय आरोखि ना गोदान माने दा गैला आरोखि ना बियो दहाय फैदोंमोन नुदोंमोन आरोखि ना बयबो माने कनफिउस जादोंमोन बे माने फैनायखौ नुनानै अके बे माने स्टेटास साइडआवहाय ओरै फैनायखौ आरोखि गावसोरनि प्राइभेसि पलिसि गोदान आपडेट जानायखौ मा खालामो जों मा अबजार्भ खालामो मा अबजार्भ खालामा जेनाखि कास्टमार्सनि अके जों इउजार्सफोरनि जेनाखि WhatsApp इउजार्सफोरनिखौ अके स' WhatsApp-खौ क्लियार खालामखाबाय आइ हप कि नोंथांमोना भिडिअ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथाङा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनो जेब्ला आं गोरा भिडिअ आपल'ड खालामो बेनि न'टिफिकेसनखौ मोननो थाखाय स' जानायखौ बाय